लगाओ जोरा जोरी ऐसी प्रीत मेरी है निगोड़ी चुलबुली करे So, good evening guys, good evening. So, anda tamu pro dengar na guys, tamu pro start kami di video ba. So, hey guys, good evening. Good evening, nontonnya guys, happy end of vlog. So, di vlog ko beta friends itu kami berada. So, mana rada nani plek keban dan kami pura melangas ni, kami nai lambat video kita sih. So guys, जों माने तामुल प्रो दों आरो ना दा जोंनि राइडनि फ्लेगखौ बानायनो थाखाय बेयाव तामुल प्रो दों आरो ना दर्जिनियाव स' जों बे टि-शार्टखौ बेयावनो बानायनाय जादोंमोन स' एबारबो नेक्स्ट बेयावनो फ्लेगखौ बानायनाय जादों नेक्स्ट राइडनि थाखाय स' जोंना राइडआ मा होनो मायाव जाबाय आरो ना 30 थारिख जाबाय जायगाया मा होनोमोन मानासमोन ना मानासाव जाबाय आरो ना गाइस मानासाव लाबाय स' गाइस जों माने फ्लेगनि अर्डारखौ खालामबाय आरो ना बेयाव दर्जिनियाव जों जिहेतु गस्लाखौ बानायदोंमोन इयावनो होबाय आरो ना स' जों दा कक'लेण्डसिम एसे बेरायनो थांनायदो स' नायलांबाय था होमबा नोंथांमोना आंनि मटर ब्लगनि सेकआपनि मावनोथ' बायदो ना बेनिखायनो मटर ब्लग बानायनो हायाखै आं दिनै नङाबा बरियासो बानायबोगौमोन स' होमबा नोंथांमोना नायलांबाय थादो कक'लेण्डसिम स' गाइस जों दा कक'नाटसिम मोनफैबाय आरो ना कक'लेण्ड स' जायगाया ओरैनो फट' लानो थाखाय मोजां आरो ना स' नायनो लागा ओरै बारा एख' गैया आरो ना स' बेखिनियानोसै नोंथांमोना नायलांला होमबा भिउखौ मोजाङै खनसे लगाओ guys, ini आरो ना बहुत मानसिया फट' लानाय नोंथांमोना इयाव स' नायना ला बेफोरबायदि आरो ना जायगाया बारा एसां माने फट'फोराव मोजां फैयो आरो ना नायनो लागा बारा गैया दे आंनिखौनो होमबा ना गाइस आरो नोंथांमोननो मोनसे बुस्थु खिथिनि आङो 7up Pro'आ गारिखौ माने बेलेग बानायबाय आरो ना मजा नांबाय स' 7up Pro बेसेबांसो खरसा थांगोन नोंहा गारि बानायनायाव दे नायनाय गारिखौ मडिफिकेसन खालामनायाव बेसेबांसो फैसा थांगोन नोंहा मथा-मथि थांबाय 8 लाखसो 8 लाखसो थांबाय दा रियेल माबाखौ खोन्थानाय दे लाइटआव लादो 400 बेयाव 280 400 500 600 680 बेनिफ्राय ओइ उनावबो 400 लादो मथा-मथि थांदो 1500सो थांदो आरो ना गाइस बारा थाङाखै नायना ला होमबा गारिखौ नोंथांमोना खनसे स' गाइस गारिया नैनो आरो ना 7up Pro'निया कावासाकि नै गाइस कावासाकि नायना ला बानायखौ जों दा नुकुल दाङरिया दङ कि मोजां नुदों आरो ना गारिखौ Monster Energy. Arna Bionsu. Nah, nontonnya niki. Sabodo bitango happy vlog subscribe. Mozah grafisnya lah, nah guys kali ke boleh hidung dah. Nah, nontonnya harus sekali ke looks ke boleh. ओ मेरे रांझे बता दे मेरी गड़बड़ी कर ले मुखबरी ना कर जोरा जोरी ऐसी प्रीत मेरी है निगोड़ी चुलबुली करे जो झक जोरी क्यों ना सूरज की किरणें आने दे मेरे मीत अब चल जाने दे जो भी बीत ओ जगे ताने guys, di video gue bikin apa selesai. Ntar video gue nanti mau komen like share subscribe kalau marah guys. So di video para kalau sanduar guys, ini pas minit setengah narna para kalau kamu makan nama video gue fine gue mana banai buat sana mau na paina dengan yang mana sekaba. Jadi kan banai buat sana. Tomba video gue di bikin apa selesai.